दायो दाउखौबो दसे साखिनायसै आङो सिनायनोसै टेस्टआ माबायदि जाखो? हेल' लोगोफोर आंनि रिंसार आर बिबिटिआ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे बरायनाय थाबाय थ' दायो माने जोङो बैसागुनि नै पिकनिक जानो नागिरदों आरो ना ओमफ्राय नै सिख्लाफ्रा ओरै दंफैखाजोबो थ' जों माने दाख्लै मागिदोंमोन ना गामियाव बिनिनो एसे फैसा मोन्दों आरो ना जों मागिनानै थ' बिनिनो दिनै पिकनिक जानो नागिरदों आरो ना जों लोगोफोर थ' नायदो नै जोंना पिकनिक जाग्रा जायगाया नै ओरै ट्रिपाल खोनानै दंखायो आरो ना बिथिं रेडि जोबखा ओमफ्राय नै बेटारिया दं ओमफ्राय बक्सआ लायगासिनो आरो ना ओमफ्राय नै सिख्लाफ्रा संगासिनो रेडि जाखाजोब्बाय आरो ना जोंना दहाय फुङावनो गोदा जोबखादों जोङो थ' आं देखायनि लोगोफोर एसे नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मा मा बेदर जानो नागिरदों जोङो जौआ मा मा दं जोंना नायलांबाय था लोगोफोर बिराद इन्टारेस्ट जाखागोन आरो जोंना भिडिअआ नायलांबाय थादों नोंथांमोना थ' लोगोफोर नायदो नै साराया जोंना मोननै जानखाबाय आरो ना ओरै मोनसे नै ओमफ्राय सिख्लाफ्रा ओरै दंजोबखायो नै लाजिनाया नुबाय माबा होथेलायबावबाय बेयाव मा एवगोन अमा गोथाव एवनो रोंना रोङा नोंलाय रोङो दा संख्रिल' बाबोथोंलै दा दिगदार दङ थावा होबाय नै ओरैथिं लोगोफोर ओमफ्राय नायबावदो नै बेयाव मा एवगोन दाउला खासिया बोरो नै लोगोफोर दाउला खासिया दङ नै दाउला खासि फुरा हिटखा आरोना माबेसे दं बेयावलाय माब्रै गासिबो दं दां ओरै आलु हानानै होगोन आरो आलुखौ बहाय होगोन दाउआव ओरै बानलु दङ नै बेयाव अमा दं आरो ना खय केजि दंथाय बेयाव अमाया 5 केजिसो दंदां ओमफ्राय नै सिख्लाफ्रा ओरै टमेट' हागासिनो आरो ना नायदो नै फुरा देलायना फैजोबखाबाय आरो ना बिसोरो माखासे फैगासिनो आरो ना दाबो देलायगासिनोसो खोमा सेंग्राफ्रा माखासे गामसा गानना फैगोन खोमा ओमफ्राय आंनिया लंपेन्टसो गानहरदों आरो ना आर'नाइयानो गैबावा ओमफ्राय आंनाव मोनसेबो नै एवजेनबाय बिसोरो आलुखौ होग्रोबाय ओमफ्राय आलुखौ एवनानै दोनग्रोगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै ओरै पियास हाना लाखाबाय आरो ना लोगोफोर नै आयौ जौ लोंलायबावदों ना बिसोरलाय फाग्लिफ्रालाय एडभान्स गोजाबाव ओरैबो जानखाबाय नै साराया थ' लोगोफोर जोंना फैबावनांगौ दं आरो ना माखासे दाबो ओंखारबोनो हायाखै माखासे ओमफ्राय नै सिख्लाफ्रा बक्स लायनो थांदोंमोन दाबो सफैया 1 घन्टासो जालायबाय खोमा बक्स लायनाया दाबो सफैया थ' नायलांबाय थादों नोंथांमोना लोगोफोर फुरा इन्जय जाखागोन आरो नै ओरै जोंना बेयावनो जागोन जोङो माने फोथारावसो जागोन आरो ना जोङो नै दुब्लि बारियाव जायासै आरो ना जों देग्लाय बोथोरा गाज्रिना दिनै ओंखायनो जोङो नै ट्रिपाल खांखाबाय आरो ना माने अखा हाजानो गिनानै दा मोसाफुनायाव अखा हानानै होबा दिगदार जायो नालाय लोगोफोर नै ओरैथिं सासे दङ मास्टारशिप ओमफ्राय ओरैथिं सासे नांगौबा लांफै नोंथांमोना बिराद गोथाव संखायोना नोङो दा संख्रिल' बाबोथोंलै दिगदार दङ थ' नायदो नै लोगोफोर पियासखौ होनोसै आरो ना बेयाव नै होबाय आरो ना पियासखौ बानलुआ बोरै बानलुखौ होथ'ना जानाय पियासखौ होग्रोबाय आरो ना लोगोफोर नै नायदो ओरै बन दं आरो ना बेयाव पियास होआखैना पियासखौ होग्रोबाय आरो ना लोगोफोर नै रेडि खालायखादों नायदो नै बे मा बुस्थु हालदै रेडि जोबखा आरो ना जोंना हालदै ओमफ्राय नैबेखौ खिथादो दे लाइन लाइननो हाइजें बानलु सामब्राम गुफुर टमेट' दंफां बिगुर देनाय लोगोफोर रेडि खालायखाजोबखाबाय आरो ना जोङो नै साराय मोननै जानखाबाय खेबसेनो बक्स लायग्राफ्राथ' दासो रोमै नुहुरदों दाबो फैया नारनो हाला खोमा थेलाखौनो ओमफ्राय दाबो सेंग्राफ्रा दाबो नुजाफैनो हाया माखासे सेंग्राफ्रा दा सौफैदों नै लोगोफोर सिख्लाफ्रा साबसे थेला बोदों बिसोरो थेला बोनायावनो एकदम साबा थांबाय नै बिसोरो बक्सआ नै दासो सौफैदों जोंनिया एबार एसे दामखावसै आरो ना नै बेटारिया बेयाव दंखायो आरो ना नै सिख्लाफ्रासो लायदों आरो ना बक्सखौ सेंग्राफ्राथ' नै सासेबो गैया सेंग्राफ्रा दायो आंल' आरो ना रावबो सफैयाखै दाबो थांफिनजोब्बाय सोरबा सानैसो फैदोंमोन ओमफ्राय नै सिख्लाफ्रा गासिबो सफैजोब्बाय जोंनिया दायो सेंग्राफ्राल' फैनांसिगौ आरो ना ओमफ्राय बेदर मोनबाथाय जोङो जानोसै आरो ना लोगोफोर जौआ नैबाव एसे दं आरो ना नैबे जौ गोरान खोमा ओमफ्राय नैबे जौ गिसि खोमा ओमफ्राय नैबाव जौ गोरान नैबावबो ओमफ्राय नै सिख्लाफ्रा मा लाबोदोंथाय गाव लाना फैदो आरो ना बेखौ बोख्लायनो हाया बोख्लाय माबार
आयो सिख्लाफ्रा माखौ ओंखाम जायो बिसोरलाय लाबोदो नै बेयाव थिखो आयो माथो एसे दामनायसै आरो ना बक्सखौ अमाखौ एवबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव बानलु होबाय अमा एवग्रा नायदो नै बानलु होबाय आरो ना ओमफ्राय ओरै नै दाउआबो एवगासिनो ओमफ्राय दाउ एवग्राखौबो नायदो नै बानलु होबाय दाउला खासि आरो ना बेयो दाउला खासियानो माब्रैखा खोमा दैया लानानै दोनफैखाबाय नै बाल्थिं थांनो सुयर एवगासिनो नै गोथाव एवथारनांगोनलै खिन्थु संख्रि गोबाब जाबा दा दिगदार जागोन संख्रि होखालायगोनमोनलाय गोथाव एवथारनांगोनलै पुरा हिट जानानै दा जाबावनो लुगैलायनाय ओरैबो नै अमा एवग्राया होगासिनोथार आरो ना सिख्लाफ्रा नै आंनिफ्राय मिस्थि जानो नागिरदों आरो ना ओमफ्राय दायो बिहरबाय आङो सिख्लाफ्रा गासिबो नै मिस्थि जानो नागिरदों ओमफ्राय दायो मिस्थिया लाबोगासिनो आरो ना दा मिस्थि जानायखौबो देखायगोन आङो नायलांबाय थागोन नोंथांमोनहा नैबेयाव आलु होगोन आरो ना दा बे अमायाव होआ ना आलुखौ दाउ टमेट'स होनो नैबेयाव अमानियाव आलुखौ एवनानै दोनखाबाय नै एसे एवनानै दोनबाय आरो ना जोंना मोसाखावरि बिथांमोना आरो दं आरो ना नै जिरायनानै नै नायदो सानैल' संदों नै ओमफ्राय बिसोरो गासिबो अलसिया गोजाखा आरो ना थ' दायो लोगोफोरनि मिस्थिया सफैबाय आरो ना ओमफ्राय नै रानसिगोन जोंना एक्ट्रिसा माने मिस्थिया सेंग्राफोरनि थाखाय नङा आरो ना लोगोफोर माबा सिख्लाफोरनिल' लाबोदों आरो ना 15थाल'खा ओमफ्राय आं थरनै जागोन आरो हारसिङैनो नायदो नै रानजेनसिगोन आरो ना नै रानसिगोन बियो मुरिजों जादो बैयाव मुरिजों गोथावथारो दायो खेवबाय होनलायथारदोब्रा दे खेवगासिनो माबाया मोनजायालै माबाया बेदर एवग्राफ्रा मोनजायाना बिदि जाबाय बेदर एवग्राफ्रा मोनजाया बेखौ आंनि अनजायाव मिस्थि मोनजाबाय आरो ना बिसोर दिनै थावगा मोनजायो थरसेखौनो बोखावबावनांगौसो आयौ थरथाम मोजां रानना हो मिस्थिया थाबथागोन गारमाफ्राव आंनि अननायाव मोजां मोनबाय दा दिनैहाय मिस्थि मोनजाबाय नै आंनि अननायाव आयौ मोजां जा दायो आंहाबो मोनजासिगोन आरो ना लोगोफोर दायो आंबो जासिगोन नै एवग्राफ्रा नै गोलोमलायबाय खोमा गोलोमबाय आयौ नै खामानि मावग्रा रावबो गैया सानैल' बेदर दं आरो ना नै बेदरा नै मोनसिगोन आरो ना ओमफ्राय कालारा गैया बेदरालाय बे मबाइलाव नुखाया ए बिदि जादों नोंहा हालदैयानो बारा जाबावगौ बांसिन नांनाय गोमो जाथारबाय गोमो जाबाय पुरा गोथाव जाखासिगोन होनबाथ' ओमफ्राय नै बिथिं दाउआ नै बे दैया रानबानो मोनबाय बे दैया रानबानो मोनबाय गोथाव जाखागोन ना पुरा जानोसै आरो ना नै लोगोफोर खाथियाव नायदो नै दरनै साखिनायसै आरो ना आं बिनि एवनायखौ जोंनिखौ नै अमा बेदरा लोगोफोर नै मोदोमखौनो साखिनायसै आङो ना गुदुं गुदुंथार माबायदि मोनखो जानानै संख्रिया एसे नांबावगौ आंनि बायदिबा नै बेहा संख्रिखौ नांबावगौ जालायबाय जरासा नायलाय सोरबा दस्रा हरसै आङो गुरगावा हिट जाखाबाय नै कालारा दे दाउखौबो नायदो माबायदि जाखो दाउहा आलुआ ओइ जाफैनायलाय संख्रि नाङाखै गादामना नांबावगौ आंनिबाथ' जाबायमोन दायो दाउखौबो दसे साखिनायसै आङो बारा गोबाव गैला गोथाव टेस्टआ माबायदि जाखो थ' दायो लोगोफोर जानाय दाउआ मोनबाय आरो ना आलुजों दाउजों एवनाया मोनबाय नै मोनबायना मा जाखो गोथाव जाथारबाय जोंना बेदरा गोथावानो जाबाय आरो ना दरनै साखिनायदोंमोन आङो अमायाबो मोनबाय नै दायो जों बैयाव लांखासै आरो ना थिखोनानै बियाराबो नै पिटि मोननै लाबोखाबाय आरो ना खायसे जागासिनो सिख्लाफ्रा खाजि मोनखायो आरो ना नै जोंना सिंगारानै सानै दंफैखायो आरो ना थाइलेन्डनिफ्राय लेंहरनाय थाइजेनबाय आरो ना नै जोंना बेदरा
मोजाङै जाग्राफ्रा नै ओरै लाइन ज'जोबखाबाय आरो ना जौआबो दंखायो नै बेथिं जौजोब आरो ना नै मा बेसेबां लोंनो हागोन बर'जे Oh my God! Wow! हारसिङै हायगासिनो बेदरा गासै ना होजोब्बाय ओरै लाइन लाइननो जानाय लोंनाया सुरु जासिगोन आरो ना लोगोफोर लाजोब्बाय आरो ना दायो जों जानोसै नै अमाखौ बोखाबाय आरो ना बेयाव नैबे अमा ओमफ्राय नैबे दाउ मोनसे साइडआव होखाबाय आरो ना ओमफ्राय ओरै बोरै दं नै थाइबेंखौ हागासिनो नै ओरैहाय बिथिं हागासिनो नै अमाखौ साखिनायनोसै थाइबें हाखांबाय नैबे जाहैबाय लेबु अमा बेदर ओरै सिख्लाफ्रा नै बियार लोंजोब्बाय आरो ना नैबे सोरनि बाग जाखो मोनजागोनसो नामा थ' लोगोफोर बिदिबा बेनोसैमोन नोंथांमोना जोंनि गामिनि सेंग्रा सिख्लानि बैसागुनि नामाव पिकनिक जानायखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो ना थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो